लोगोफोर, आं सासे 23 बोसोर बैसोनि सेंग्रा। आंनि मुङा मिथिंगा। आं बांद्राय गोज्जा गुफुरथ' नङा, नाथाय सोमज्रोबो नङा। आंनि हाइटआ 5 फुट 10 इन्सि। आंनि गिबि आथोन जालायनाया दिनैनिफ्राय 2 दान आगोल जादोंमोन। बै समाव आं रुम भारा लानानै हारसिंनो थायोमोन। बै रुमा बांद्राय गिदिर नङामोन, नाथाय सासे फरायसानि थाखाय थोजासेमोन। आं रुमखौ भारायाव लानानै बेवहाय फरायनो थाहैदोंमोन। बै समाव आं आंनि देरफुनाय जुवानखौ हमथानो हायैनि जाहोनाव आंनि रुम भारा लानाय खाथिनि नखरनि बाजैजों माबायदि आथोन गेलेदोंमोन एबा मजा लादोंमोन। दिनैनि स्ट'रिया बेनिनो सोमोन्दै। आंनि रुम सेराव सासे बाजै थायोमोन। बिनि मुङा रुफालिमोन। बियो जोबोर गोज्जा गुफुर जारुरु हिन्जावमोन। बाजैनि फिगारा 36, 32, 40 साइजनिमोन आरो बाजैनि बेबायदि फिगारखौ नुयोब्ला रावबो हौवाया गावखौ हमथाना लाखिनो हाखानाय नङामोन, जेरै आं जादोंमोन। बिनि हौवाया गुवाहाटीनि बबेबा कम्पानियाव खामानि मावोमोन। अब्ला जाथाया बेबायदि जादों। जेब्ला आइ-बाबाया आंखौ दोननानै न'आव थांदोंमोन, अब्ला बिथांमोना खाथि-खाला थानाय नखरनि मानसिफोरजों आंखौ सिनायथि खालामना होलांदोंमोन आरो बिसोरखौ बुंलांदोंमोन गेजेर-गेजेर बिखौ खौरां लाबाय था होननानै। नाथाय आं गाव मिथिगौमोन जे बे गुवाहाटी नोगोराव गासै मानसिफोरानो गावजों गाव जोबोर बिजि जानानै थायो आरो आंखौबो बारा मानसिफोरजों लोगो हमलायनो गोसो जाखायामोन। नाथाय आंनि आइ-बाबाया आंखौ कल खालामनानै आंखौ गासैजोंबो रायज्लायनानै लोगोसे मिलायनानै था होनना बुंहरदोंमोन। आं बिथांमोननि खोथाखौ लानानै सानसे रबिबार खालि गासैखौबो लोगो हमनो थाखाय थांनोनो गोनांथार जादोंमोन। जेब्ला आं आंनि रुम खाथियाव थानाय मानसिफोरजों लोगो हमलायबाय दङमोन, अब्ला आं गिबि खेब रुफालि बाजैखौ नुदोंमोन। गोथां गाबनि दख'ना आरो गोज्जा गाबनि ब्लाउस गाननायजों बाजैखौ ओरैबायदि माल नुदोंमोन, आं माबायदि फोरमायस'नो हालिया। आंथ' गिबियावनो बाजैनिथिंजाय नायहरदोंमोन आरो आं गावनि जाखांफुनाय जुवानखौ हमथानानै आंनि रुम खाथिनि बाजैखौ नुयि बायदि जाफ्लाना थानायसै। आं लुबैयाखैमोनदि आंहा माबाफोर गोरोन्थि जायो। थेवब्लाबो आं बाजैनि बै सेक्सि देहा सोलेरखौ नुनानै गोसोखांनानै सानफ्रोमबो हराव गावनि आखाइजों दाखना लानो गोनां जायोमोन, जायखौ गासै जुवान जाफुनाय सेंग्राफोरानो खालामो। नोंथांमोना बुजिदोंना आं मा फोरमायनो नागिरदों? सानसेखालिनि बाथ्रा, जेब्ला आं कलेजनिफ्राय फैबाय दंमोन। बै सानखालि गोबां अखा हागासिनो दंमोन। बै एसेबां गोसा अखा हानायाव आं मिथिना मोनासै माबायदि आंनि फनआ गाज्रि जानाय आरो सुइच अफ जानाय। बेनि थाखायनो बै सानखालि आं आंनि आइ-बाबाजों रायज्लायनो मोनदिया। बिनि अखानायै फ्राय फुंनि 8 बाजियाव सोरबा आंनि दरजाखौ टक टक बुफैयो। आं जेब्ला दरजाखौ खुलियो, अब्ला आंनि मोखां सिगाङाव आंनि रुम खाथिनि आदायामोन। बियो गावनि आखायाव फन लानानै फैदोंमोन। आंखौ नुनानै बिथाङा बुङो, "मस्तराम, नोंनि न'निफ्राय फन फैदों। नोंनि आइ-बाबानि फन फैदों।" आं बिथांनिफ्राय फनखौ लायो आरो न'याव रायज्लायनो हमो। आं न'याव खोन्थाहरो जे आंनि फनआ माबोरै गाज्रि जानाय। बिनि उनाव आं
रायज्लायखांनानै फनखौ दानना होनायसै। बिनि उनाव आदाया सोंनायसै नोंनि फना मा जादों होननानै। आं बिथांनो गासै जाथायफोरखौ फोरमायनायसै। आदाया आंजों गोबाव समहालागै रायज्लायदोंमोन। आंहाबो बिथांजों खोथा रायज्लायना मोजां मोनदोंमोन। जों सानैया फ्राय आधा घन्टासिम रायज्लायदोंमोन। आंहा ब्रेकफास्ट जानो थाखाय सम जाबायमोन। बेनि थाखायनो आं बिथांखौ बुंदोंमोन, आदा, आंहा ब्रेकफास्ट जानो सम जाबायमोन होनना आरो बिथांखौबो आं जानो थिनदोंमोन। बेबायदि बुंनायाव बिथाङा बुंदोंमोन, अब्ला थौदो, दिनै ब्रेकफास्टखौ जोंहानि न'आवनो जानो हागोन होननानै। आं गिबियावनो माना खालामदोंमोन, नाथाय उनाव मानिनायसै। आं जेब्ला बिसानि न'आव थांदोंमोन, अब्ला रुफालि बाजैया मात्र दुगैनाल'सो ओंखारबोदोंमोन। बिनि खानाय बिलाइया गिसिमोन। आं बाजैखौ खुलुमदोंमोन आरो आदाया बाजैखौ ब्रेकफास्ट रेडि खालामनो थिनदोंमोन। बाजैया बुंनायसै, ब्रेकफास्टआ रेडियानो दंखायो। आं नोंथांखौ फनसो खालामनो नागिरदोंमोन। जों साथामबो जनानै ब्रेकफास्टखौ जानायसै। बेनि उनाव आं फैनायसै। बेबायदि जों बिजों बि लोगोसे जोबोर घुल मिलायलांदोंमोन। नाथाय आं दाबो रुफालि बाजैजों बारा रायज्लायामोन। बाजैयाबो बे बाथ्राखौ नटिस खालामखाबायमोन। सानसेखालि आदाखौ साननैनि थाखाय सुट्टि लानानै आउट अफ टाउनाव थांनो गोनां जादोंमोन। अब्ला बिथाङा आंखौ बुंदोंमोन, बेयो मिथिंगा। नोंनि बाजैनो जुदि माबाफोर मुवानि गोनांथि जायो एबा हेफाजाब नांगौ जायो, अब्ला नों मदद खालामना हो। आं जागोन बुंनायसै। आदाया साननैनि थाखाय थांबाय। आंनि गोसोआव मानोबा एसेबां रंजादोंमोनदि जे दासो बाजै आरो आंनि गेजेराव माबा मोनसे जानो हासिगोन होननानै। आं बाजैखौ फन खालामनायसै आरो बुंनायसै, बाजै, जुदि नोंथांनो माबाफोर मददनि गोनांथि जायो, अब्ला आंनो खोन्थाहर। आदानि फन फैदोंमोन आरो बिथाङा आंखौ नोंथांखौ फन खालामनो थिनहरदोंमोन। बाजैया अके होननायसै आरो आं बेनि उनाव फनखौ दोननायसै। आं बै सानखालि कलेजावबो थाङाखैमोन। आं सानदोंमोन, मा मिथिगौ मा समाव मा जायो होननानै। बै सानखालि फ्राय मोनानि 3 बाजियाव बाजैनि फन फैयो जे बियो दिनै नन भेज जानो थाखाय जोबोर गोसो जादों। आं बुंनायसै, जागोन दे बाजै, अब्ला आं नन भेज लाना फैनि। बियो बुंनायसै, नाङा, आं अर्डार खालामहरगोन। आं न'आव हारसिंनो दं आरो आं हारसिंनो जानानै मोजां नांनाय नङा। अब्ला नोंबो मोनायाव जोंहानियावनो फैबानो जाबाय। बे बाथ्राखौ खोनानानै आंनि गोसोआव ओरैबायदि नांबाय जे बाजैया गावनो आंखौ खालामथो होननानै सिगनेल होदों। आं बुंनायसै, जागोन दे बाजै, आं दा मोनायाव फैगोन। जेब्ला मोनाबायमोन, अब्ला आं मोनसे गिदिर चकलेटनि पेकेट लानायसै आरो बिनि न'आव थांनायसै। आं गेटनि दरबेलखौ थुनानै होदोंमोन आरो बाजैया गेटखौ खुलिदोंमोन। बै सानखालि बाजैया रेड कालारनि नाइटि गाननानै दंमोन, जेराव बिनि थाइनै नारें खमलाया लुथुब लुथुब जानानै दंमोन आरो जेन बिनि नाइटिनि सानि बाहागोआ गावनानै दानो बाहेराव ओंखारबोगोन बेबायदि जानानै दंमोन। जों सानैबो न' सिङाव हाबबोनायसै। बाजैया कल्ड ड्रिंक्स लानानै फैयो आरो जों सानैबो जनानै खोथा रायज्लायनो हमो। बै समावनो बाजैया
खोन्थानायसै जे बियो चिकेन अर्डार खालामदों, अर्डारा फैगासिनो दं। आं बुंनायसै फैसिगोन खोमा। अब्लासिमहालागै जोबोर उखैबायमोनबो आं। उनाव चिकेन लाबोग्राया आधा घन्टानि उनाव सफैनायसै। बै समाव मोनानि 8 बाजिबायमोन। बै समहालागै बाजैखौबो जोबोर ओंखाम उखैहोलांदोंमोन। बाजैया चिकेन सफैनाय लोगो लोगो बुंनायसै, थौदो गिबियावनो ओंखाम जाग्रोना लानि। आं बुंनायसै, थौदो अब्ला जाना लादोनि। बाजैया किटचेनाव थाङो आरो जेब्ला फैयो अब्ला लोगोआव बथलनै बियारबो लाना फैयो। आं गोमोहाबना बाजैनिथिंजाय नायहरनायाव बियो बुङो, बेबायदि मानो नायदों? मा नोङो बियार लोंफेराखै नामा? आं थारैनो जेब्लाबो लोंफेराखैमोन, नाथाय बाजैया जेन आंखौ मुगैनाय बायदि एबा रागा जोङा, बेनि थाखायनो आं बाजैनि आखाइनिफ्राय बियार बथलखौ लाना बुङो, नङा नङा, आं नोंथांजों लोगोसे लोंजाबगोन होनना साननोनो थाङाखैमोन। बेनि उनाव जों ओंखाम जाहोलांनो बियारखौ लोंदोंमोन आरो ओंखाम जाखांनानै आं थांनो हमदोंमोन। अब्ला बाजैया बुंदोंमोन, दायोथ' मात्र 8:30ल'सो जादों, दानो रुमाव थांना मा खालामहैनो? आंबो साननायसै, बाथ्रायाथ' नंगौ। आं थांदिया आरो बाजैया टिभियाव मोनसे मुभि लगायना होयो। बिनि उनाव बाजैया खनसे ओरैबायदि कातिलाना स्माइल होयो आरो बुङो, अब्ला मा सानदोंमोन आंनि सोमोन्दै बुंनायसाय? बियो बेखौ बुंनानै आंनि सेराव सफायाव फैनानै जफैयो। सिगाङाव मुभि सोलिगासिनो दंमोन, नाथाय आंथ' बाजैखौ खालामनो लुबैगासिनो दंमोन। अब्ला आं मोनसे नाटक खालामनायसै, जेरै आं बियार लोंनानै फेदों। आं नाटकखौ जागायदोंमोनल'सो जे अब्लानो बाजैया आंनि सेराव फैना आंजों सोथाबफैयो। बियो आंनि हालोदखौ सोंनो हमो। आं खर' गिदिंनायनि एक्टिं खालामगासिनो दंमोन। बिनि उनाव मिथिना मोना बियो मा साननाय, बियो आंनि आखाइखौ हमो आरो आंखौ दिखांनानै बाथरुमाव लाना फैयो आरो आंखौ शावारनि सिङाव गसंहोयो। आंहाथ' बेखौनो गोसो दंमोन जे माब्ला मा समाव आं सोरबा बाजैजों सानसे हराव बेबायदि बाथरुमाव दुगैनो मोनो आरो बेखौ बिलाइनो मोनो। नोंथांमोनहा बुजिदोंना? आंखौ 5 मिनिट शावाराव थुखैखांनायनि उनाव बियो आंखौ बाथरुमनि फ्ल'राव फज'यो आरो आंखौ बुङो गावनि जिफोरखौ बख'नो थाखाय। नाथाय आंथ' नाटकसो खालामबाय दंमोन, आंथ' हुसावनो गैयामोन। नाथाय बे बाथ्राखौ बाजैया दालागै बुजिना मोनबायमोन जे आं नाटक खालामगासिनो दं होननानै। अब्ला बियो गावनो आंनि जिखौ बख'नो हमो। गिबियावनो बाजैया आंनि शार्टखौ बख'यो आरो बियो शावारनि दैखौ चालु खालामना होयो। दायो बियो आंनि पेन्टखौबो हुनो हमो। नाथाय पेन्टखौ हुनायाव एसे खस्थ' जायो। बाजैया आंनि पेन्टखौ गोसायै हमो आरो लोगोसे आंनि आन्डारवियारखौबो हमफायो आरो खेबसेहालागै दाख'नानै बोनो होयो। आं बाथरुमाव फुरा लंथंमोन। बिनि उनाव ना बाजैखौबो माबा हुस थायो ना आंखौ। जों सानै बाजै आरो बिबोनांनि गेजेराव ताबुर बिलाइ जायो। बेबो खेबसे नङा लोगोफोर, खेबथाम। लोगोफोर, बेनि उनाव
आंनि अनजालि बाजै आरो आंनि सोमोन्दोआ फ्राय 3 बोसोर बेबायदिनो सोलिबाय थायो। आदाया बेनि सोमोन्दै माब्लाबाब्लाबो मिथिनानैनो मोनासै। अब्ला लोगोफोर, आंनि बे स्ट'रिखौ नोंथांमोना माबोरै मोनखो? अन्नानै नोंथांमोननि साननायफोरखौ कमेन्टनि जोहै फोरमायहरदो आरो बेबायदि स्ट'रि खोनासंनो थाखाय मोनफ्रोमबो रबिबारै मोनानि 7 बाजियाव नुनो मोनगोन। लोगोसे अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। गोजोन्थों।